आं दा बिराद मोजां गोजोननाय मोनदों बे बिटिआर सरखारखौ। बेखिनि मोनगोन बायदि आसायैनो दंबाय थाखायोमोन। आं दा फिसाया मोजाङैनो फरायनानै मोनबाय। बिराद जोङो खेल लानांबाय उन्दै समनिफ्रायनो। दासिमबो बे फिसाखौ खेल लानानै फरायनाय मानायखौ फरायबाय था होननानै बुङोमोन आङो। ओमफ्राय दा साख्रि मोनबाय, आं दा बिराद गोजोननाय मोनदों आरो। आङो दायो बेखौनो बुंनो सानो, जोबोद गोजोननाय बाथ्रा जाय दायो सरकार सालायगासिनो बे सरकारा जोंखौ नायदों। बिनि सिगां जि सरकार दंमोन जोङो बहुद आफसुस मोनदों। बै समाव जोंनि खोथा फंसेबो जेनेबा खोनासङाखैमोन। जोंखौ एक्सटेनसन पर्सन खालामनांगौ जों बहुद दाबि खालामदोंमोन, जेनेबा बेफोर जेबो जाफुङाखैमोन। खिन्थु दानि सरकारा बे खामानिखौ मावफुंनाय मोननाय लोगो लोगोनो दा आंबो एग्जाम होनो मोनबाय। एग्जाम होनो मोननानै आंबो दा उथ्रिसारनो हाबाय। सासे गभर्नमेन्ट एज ए एमप्लयि हिसाबाव आंबो साखि जाबाय। थ' आङो माने दानि सरकारखौ रोजा रोजा साबायखर होयो। आंनि बेलायावथ' बेबायदि गैया। आङो दा फोरमान होनो हायो, आंबो सासे गावनो हारसिंनो जेनेबा खस्थ' खालामनानै मोननाय साख्रि। आं फर एन एग्जाम्पल, आंहा सासे आंनि गावनि हिनजाव दङ आरो आंनि बिनि फंबाय, माने बिबोनां, आंनि बिबोनां, बेबो एग्जामखौ होदोंमोन। फंबायाथ' पास जायासै, खिन्थु आंनि वाइफआ पास जादोंमोन। बिना डकुमेन्टस भेरिफिकेसना फेल जाबाय। जुदि आंहा मानसि थानायमोनबा, जुदि फैसा होनायमोनबा, जुदि फैसा होनानै मोनोमोनबा अभियासलि आं बेखौ बोखांनो हायोमोन। खिन्थु डकुमेन्टस भेरिफिकेसनाव बियो उथ्रिसारनो हायासै। बेखौ आं बुंनो सानो। बेयाव आंनि हिसाबाव, आंनि नोजोराव सोरबा सोरबा जादोंबा बेखौ जों बुंनो हाला, खिन्थु आंनि नोजोराव, आंनि बेक्तआव आं बेबायदि जेबो नुवाखै। आंनि मुङा पनिराम खेरखातारि। आङो ढेकियाजुलिनि दायो गोदानाव सोजानाय उदालगुरि डिस्ट्रिक्टआव, जोङो सनितपुर डिस्ट्रिक्टनिफ्राय आङो दायो दावगाफुर गामिनिफ्राय दङ। बेयाव आङो बिसिडिसिखौ सेक्रेटारिनि जिथु पस्ट ओंखारदोंमोन, बेयाव आङो फार्स्ट बिटिआर निफ्राय होनो मोनदों। आं जोबोद गोजोननाय मोनदों। बे एग्जामखौ आं खेबसेनो पास जादों बे नङा, आं बिनि सिगाङाव बहुद बार एग्जाम होखांबाय। मथा मथि 10थासो आं एग्जाम होबाय आसामनि स्टेट लेभेलावबो। जिहेतु आं साक्सेस जानो हायाखै, खिन्थु आं हपखौ गाराखै। आङो मेरिट, आंना सासे फिसाजोबो दङ। आङो माने आरो गुवाहाटियाव टेलिकम सेक्टरावबो जब मावगासिनो दंमोन। थेवब्ला आं बेजों लोगोसे फरायनायखौ गारफायाखैमोन। थ' आङो माने बेबायदि लांबाय थानायाव दिनै फाइनालि बिसिडिसिनि सेक्रेटारि पस्टखौ आङो उथ्रिसारनानै जोबोद गोजोननाय मोनदों। आङो दायो बेखौनो बुंनो सानो, जोबोद गोजोननाय बाथ्रा जाय दायो सरकार सालायगासिनो बे सरकारा जोंखौ नायदों। बिनि सिगां जि सरकार दंमोन जोङो बहुद आफसुस मोनदों। बै समाव जोंनि खोथा फंसेबो जेनेबा खोनासङाखैमोन। जोंखौ एक्सटेनसन पर्सन खालामनांगौ जों बहुद दाबि खालामदोंमोन, जेनेबा बेफोर जेबो जाफुङाखैमोन। खिन्थु दानि सरकारा बे खामानिखौ मावफुंनाय मोननाय लोगो लोगोनो दा आंबो एग्जाम होनो मोनबाय। एग्जाम होनो मोननानै आंबो दा उथ्रिसारनो हाबाय। सासे गभर्नमेन्ट एज ए एमप्लयि हिसाबाव आंबो साखि जाबाय। थ' आङो माने दानि सरकारखौ रोजा रोजा साबायखर होयो। आंनि बेलायावथ' बेबायदि गैया। आङो दा फोरमान होनो हायो, आंबो सासे गावनो हारसिंनो जेनेबा खस्थ' खालामनानै मोननाय साख्रि। आं फर एन एग्जाम्पल, आंहा सासे आंनि गावनि हिनजाव दङ आरो आंनि बिनि फंबाय, माने बिबोनां, आंनि बिबोनां, बेबो एग्जामखौ होदोंमोन। फंबायाथ' पास जायासै, खिन्थु आंनि वाइफआ पास जादोंमोन। बिना डकुमेन्टस भेरिफिकेसना फेल जाबाय। जुदि आंहा मानसि थानायमोनबा, जुदि फैसा होनायमोनबा, जुदि फैसा होनानै मोनोमोनबा अभियासलि आं बेखौ बोखांनो हायोमोन। खिन्थु डकुमेन्टस भेरिफिकेसनाव बियो उथ्रिसारनो हायासै। बेखौ आं बुंनो सानो। बेयाव आंनि हिसाबाव, आंनि नोजोराव सोरबा सोरबा जादोंबा बेखौ जों बुंनो हाला, खिन्थु आंनि नोजोराव, आंनि बेक्तआव आं बेबायदि जेबो नुवाखै। आंथ' जोबोद गोजोननाय मोनदों जे आङो बहुद समनिफ्रायनो गोबां खस्थ' खालामनानै बे गथ'खौ फोरोंबोदों। थाखा फैसा गैयामोन आंहा बे समाव। गोबां खस्थ'नि गेजेरजों आं फोरोंनानै जा एसे रोंबाय, बेजों दा दिनै सोलिबाय थानाय बे बिटिआर सरकारनि अननायाव दा आनजाद होनानै उथ्रिनो हादों बिसिडिसि सेक्रेटारि पस्टनि खार'नै। थ' बेयाव थाइसेबो फैसा होनाङाबासिनो बे मोननो हादों। आं बेखौ जोबोद गोजोननाय मोनदों आरो दानि सोलिबाय थानाय सरकार। बेखिनियानो। आं बिराद गोजोननाय मोनदों। बिराद खस्थ'जों फोरोंबाय जोङो, थाखा गैया फैसा गैया। बै समाव कारेन्टबो गैबावासोमोन, खोमसि खोमलाव बाथि गंनै गाहाम केरासिन सोनानै फरायोमोन आंनि फिसाया। आं दा बिराद मोजां गोजोननाय मोनदों बे बिटिआर सरकारखौ। बेखिनि मोनगोन बायदि आसायैनो दंबाय थाखायोमोन। आं दा फिसाया मोजाङैनो फरायनानै मोनबाय। बिराद जोङो खेल लानांबाय उन्दै समनिफ्रायनो। दासिमबो बे फिसाखौ खेल लानानै फरायनाय मानायखौ फरायबाय था होननानै बुङोमोन आङो।
ओमफ्राय दा साख्रि मोनबाय आं दा बिराद गोजोननाय मोनदों आरो